हेल' लोगोफोर, बे समाव जों मोनसे खोथाखौ लानानै सावरायनो नागिरदों। दा बेयाव नुनो मोननाय जागोन जि जों खालि सरकारि साख्रिल' नागिरो आरो साख्रि मोननो साफ्रोमबो लुबैयो, नाथाय जों मोननो हाया। दा बे मानि थाखाय आरो माबोरै, बेनि सोमोन्दै नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन जे जोंनि साफ्रोमबो मानसियानो साख्रि मोना, मोनजोबनायाबो नङा आरो मोनजोबनायाबो थिग नङा। साफ्रोमबो मानसियानो साख्रि मावनाया गोनां नङा आरो बेयो माब्लाबाबो जानानै फैया आरो माब्लाबाबो मावनांगौबो नङा। नाथाय मानो, बेनि सोमोन्दै नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन। दा खोथाया जाहैबाय, बेयाव थांनायनि सिगां सिगां नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों, जुदि नोंथांमोना फोथायनाय गैयाबा, बुंग्रानि सायाव जुदि उल्था साननाय दङबा नोंथांमोना बे भिडिअखौ नायाबाबो जागोन, दानो ओंखारलांनो हानाय जागोन। बेनिफ्राय फैदो फारि फारि, जोंनि बिमा बिफाफोरा जोंखौ साफ्रोमखौबो साख्रि बाख्रि मावहोनो थाखाय मा होनो फोरोङो, फेदेरो, फोलावो आरो एमानो बेल', माने ड्रिमानो बेल' बे साख्रि मावहोनांगौ, फिसाखौ साख्रियाव खामानि मावहोनांगौ, गभार्नमेन्ट जब, बेनिफ्राय जोंहा मा होनो लाइफआ मोजां जानांगौ, सेटेल जानांगौ। आरो दा बेनि थाखाय जों साफ्रोमबो नाजायो, साफ्रोमबो गारजेनानो बुङो, साफ्रोमबो फरायसायानो बुङो, नाथाय बियो माब्लाबाबो नङा। दा बेखायनो बाहाय बुंनो नागिरनाया बेसो जे साख्रि माने जब, आरो जबखौ जोङो सरकारनि साख्रि, दा बेनि सायावल' सोनारनानै थाब्ला जाया। बे जबा जाबाय गोबां बिथिङाव दङ। जाय मानसिया गावखौ बेखार एबा उदाङै दोननानै लाखिनो हाया, बेनो जाहैबाय सासे जब हल्डार, बिथाङानो सासे जब हल्डार। नाथाय बिथांनिया गावनिबो जानो हागौ, जेरै सेल्फ इमप्लयड, गावबा गावनो खामानि मावनानै जानाय जानो हागौ, सोरनिबा सिङाव थानाय जानो हागौ, बे सोरनिबा सिंनिया सरकारनि नङाबा प्राइभेट जानो हागौ, बेफोर खामानि आरो दा बेखौसो मावनो नांगोन। दा खोथाया जाहैबाय, साफ्रोमबो मानसियानो पारमानेन्टलि एबा सरकारनि साख्रि मोना एबा सरकारा होनो हाया। बे जाहैबाय नोंथांमोना नुगोन जे भारतआव जोंनाव 130 खौथिनिबो बांसिन मानसिफोर दङ। नाथाय बे 130 खौथि मानसिफोरनो जुदि साख्रि होजोब्बाय खोथाथाय खोथा, अब्ला गासैबो मानसियानो सरकारनि साख्रि मावोब्ला गुबुन गुबुन हाबाफोरखौ सोर मावगोन? आबादखौ सोर मावगोन? बेफार फालांगिरिखौ सोर मावगोन? आबादा गैयाबा जोंनाव माया सर्स जानानै फैगोन? बेफार फालांगि गैयाबा जोंनाव मुवा बेसादा मानिफ्राय फैगोन? कम्पानिया बोरैहाय फैगोन? दा बेफोर खोथा। बेखायनो नोंथांमोना बाहाय सिम्पोल खोथायाव बुजिनो नांगोन जे जों साफ्रोमबो साख्रि, सरकारि साख्रि नागिरनाय माने एबा सरकारि साख्रि मावनाय माने जों जोंखौनो बुथारनानै लानाय आरो। दा बेखायनो बियो मालाबाबो जानानै फैया, बेयो लिमिटेड जानानै फैजोबगोन। बेखायनो जोङो सरकारि साख्रि एबा साख्रिखौ आसा खालामनानै जों थानानै लाब गैया। सम थानायावनो जों जाखिनि रोंगौ बेखौनो मावनो नांगोन। आरो बे खामानिफ्रा गोबां बिथिङाव जानो हागौ भेराइटि, 3000 4000निबो बारा जोंनि मुलुगाव गावबा गावखौ फोथांना लाखिनो हानायनि जब एबा एमप्लयमेन्टनि लामा दङ। दा बे लामाफोरखौ गुबुन गुबुना लाखायो, नाथाय जोङो बेखौ आसरित मोननो हागौ साननायाव, नाथाय गोरलै रावाव बेनो बयबो नुगासिनो दङ, बयबो मानसियानो माबा नङा माबा मोनसे खामानि मावनानै जागासिनो दङ। दा बिथांमोनानो गावबा गाव मोनफा मोनफा खामानि मावनायानो जाहैबाय बिथांमोननि मोनसे मोनसे जब एबा साख्रि जानानै दङ। जेरै ना फानग्राया ना फानगासिनो, आबादारिया आबाद मावगासिनो, फालांगिरिया फालांगि लिरगासिनो, साख्रियावलाफ्रा साख्रियाव मावगासिनो दङ, बेफोर गासिबो। दा बेखायनो जोङो गावबा गावखौ हेन्देल खालामनानै लानायासो मेन खोथा। सरकारि साख्रि नागिरनाया मा होनो बेयो गासैनिबो थाखाय जाफुंनानै फैया आरो बेखौ मोनहाजोबखाया। नाथाय जायफोरहा गोसो, जायफोरहा नाजानाय दङ, जायफोरहा सानथावथाव बिथांमोना नाजानो नांगोन। आरो जायफोरहा गोसो दंबाबो नाथाय मोनहाखाया, बिथांमोनहा बेखौ बुजिनानै लाब गैया। सोरबा सरकारखौ दुसिनानै लाब गैया, सोरबा बबेबा मोनसे जोंनि दानि थासारिखौ नायनानै बा जोंनि परिबेसखौ नायनानै जों दुसिनानै लाब गैया बाहाय। बेखायनो बुंदों, जायफोर बिथांमोनहा साख्रि नागिरनानै मोनाखिसै आरो नागिरनो नाजागासिनो दं, अदेबानि साख्रि मावखौनो आसा खालामनानै थाबाय थादों, बिथांमोनहा साननायखौ सोलायनाया गोनांथि दंसै। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो लानाय जादोंमोन। नङाब्ला जोंनि समाजा जौगानाय नङा, हारिया जौगानाय नङा। आरो बेखौ गुबुन गुबुन हारिफोरा मा लांखायावनो लाखांखाबाय, बे खोथाखौ सिगांनिफ्रायनो सानगासिनोखा, आरो जोंनि मानसियासो साननो रोङाखै आरो। दा बेखायनो नोंथांमोनखौबो जोंनि गेजेराव बेबायदि गोरोन्थि सानलायलायनायखौ जोङो गारनो हानांगौ जे जों साफ्रोमबो साख्रि मोनजोबनो नांगौ, सरकारा होजोबनांगौ, नैबे खोथाया मालाबाबो नङा आरो। बेखौ नोंथांमोनाबो क्लियार जाबाय जानो हागौ। बेखिनि एसेनोसै दिनैनि थाखाय, गोजोन्थों।